ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ্বর ত্রিশক্তি গুরুপ যুগে যুগে অবতার দুষ্ট দমন সত্য পালন ওম হরি নারায়ণ ওম হরি কৃষ্ণ ওম শিবদেব মহাদেব ওম ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ্বর ত্রিশক্তি গুরুপ नायदो नोंसोरो राहा गैया नोंसोर अनाब्ला बे मुलुग संसाराव माया महिमा सानथ्र'हाया जोबनो गैया बे मुलुगा बे मुलुग संसाराव माया महिमा सानथ्र'हाया जोबनो गैया बे मुलुगा ओम हरि नारायण ओम हरि कृष्ण যুগে যুগে অবতার দুষ্ট দমন সত্য পালন नायदो बेंदो अरायबो राहा गैया नों अनाब्ला नायदो बेंदो अरायबो राहा गैया नों अनाब्ला लाखिदो नों अरायबो सुखि संसारा लाखिदो नों अरायबो सुखि संसारा ओम हरि नारायण ओम हरि कृष्ण যুগে যুগে অবতার দুষ্ট দমন সত্য পালন ওম হরি নারায়ণ ওম হরি কৃষ্ণ ওম শিবদেব মহাদেব ওম ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ্বর ত্রিশক্তি গুরুপ ত্রিশক্তি গুরুপ ত্রিশক্তি গুরুপ इन्द्रनि मा एसे समायना
मा एसे मोजां जोंनि बे सोरगोफुरि रायजोआ जेरावखि थाया जेरावखि थाङा जेरैनो नायो एरैनो जोबोद गोमोथाव जोबोद बाख्नायथाव ना माबाफोर दंबावो बादि मोनो नामा नों रानि? आंबो गोमोदों स्वामी। नों साननाय गोसोआव मोजां मोननाय बायदिनो आंबो मोनदों। जेरैखि नाया मानो नायबाय थाथावथाव जोबोद मोजां बे सोरगोफुरिया। बेसे मोजां सनानि रायजो आंनि सोरगोफुरि। दिनै जोंनि मोदायजोफोरखौ मेथाइ रोजाबनानै मोसाहोनो खावलायनांगौ जाबाय नामा मोदायजो? जागोन स्वामी। महाराजा, नोंथांनि रंजानो बोदोर जानायलाय जों सफैबाय। साबगौ, नोंसोर दिनै जोंनि गोसोखौ मोसानाय आरो मेथाइ खननायजों गोजोनग्लाय होनांगौ। जेनिबो आंखाल गैया बे सोरगोफुरि रायजोआव। सान आरो हर समान आरो समान। दे रंजा आरो मोसा।
गेलेगोन जों हायला हुइला आगोल दिगोर गेलेगोन जों बे रंजा बे मोसा बयबो बे रंजा बेसे समायना सोरगोफुरिया नायनो गोमोथाव सोरगोफुरिया बेसे समायना सोरगोफुरिया नायनो गोमोथाव सोरगोफुरिया साबगौ मोदायजोफोर नोंसोर जिरायथ'हैदो जागोन महाराजा गोमोथाव जोबोरैनो गोमोथाव नारायण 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 महाराजानि जै जाथों नारद नों फैदों हामदों सोरगोफुरिनि राजआफादाव जिरायनाय मानगोनां मन्त्रि नोंथांमोन जोंनि सोरगोफुरि रायजोआव जेनिबो गांनाय उखैनाय गैया नाथाय मध्यपुरिनिफ्राय माबाफोर गोदान खौरां लाबोदों नामा नारद महाराजा नों महाराजानो आं मध्यपुरि नुबोनाय गासै जाथायफोरखौसो आं फोरमायनो नोंथांनि सेराव नुजाथि फैदों बियो मा जाथाय नारद महाराजा मध्यपुरियाव शुक्राचार्य होनाय सासे मुनि दं बे शुक्राचार्य मुनिया दैस्यफोरखौ गोमायोब्ला गोदानै जिउ फैनो हायो गोमोथाव सोमोनांथाव बे गोहोखौ मोदाय हारिनि अनगायै दैस' हारिया माबोरै मोनखो साबगौ बे शुक्राचार्य मुनिनिफ्राय जिउ फोथांफिननायनि गुन मन्त्रफोरखौ सोलोंनानै लायनो थाखाय सोरखौ थिनहरोब्ला गाहाम जागोन बेखौ गुरु बृहस्पतियानो सायख'थोंसै आंबो बे रावखौनो खोनानानै गोमोनाय मोनदों महाराजा मोदाय हारि थानानै दैस्य हारिया बे गोहोखौ माबोरै मोननो हाखो जायखिजादोला आंनि मथेबा बे खायदा बुद्धि आरो गुनखौ सोलोंनो थाखाय सोरगोनि राजा बुधनि फिसाला लावदुमखौ थिनहरनाया गाहाम जागौ नामा मानोना लावदुमा सासे गोथार सेंग्राबो बिब्दिनो जाथोंसै नामा लावदुमानो मध्यपुरियाव थांनानै बे गुन मन्त्रफोरखौ सोलोंहैथोंसै ना मा बुङो औ जाथोंसै साबगौ दे होनब्लालाय बिदिनो जाथोंसै
दै बखिरानि सोरगो राजा इन्द्रनि बिथोन दा बावैनो जोंनि फिसाला लावदुमखौ मध्यपुरियाव थिनहरनो हासिगौ। मा मैदपुरियाव मानि थाखाय स्वामी? नारायण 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 महाराजा लावदुमनि खौरां लानोसो फैदों आं। नारद, जोंबो बे बाथ्राखौनो सावरायलायगासिनोसो दङमोन। फिसा लावदुमखौ सोरगोनि बिसाराव थि जाखाबायब्लाथ' जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैला। जोंहा बेवहाय गोग्गाथाव बाथ्रासो। मोजां बाक्य मन्त्रखौ सोलोंना लानानै फैथों, मुलुगाव मुंदांखा जानो हाथों। थांनायसाय नारद, नोंनो नायनायसाय। जागोन महाराजा, बिदिब्ला आं थांनोसै। नारायण नारायण नारायण। गसाइ नोंनि मा महिमा, गसाइ नोंनि मा गेलेनाय। मुलुग संसारा नोंनिनो गासैबो सोरजिजोबनाय, गासैबो नोंनिनो गेलेजोबनाय। हरि ओम हरि ओम हरि ओम। नारायण नारायण नारायण। लावदुम, ओइ लावदुम, दसे थाथ' र'। लावदुम, खोनासंनायसाय र'। नों मा खौरां नारद? बुं दे। नोंखौ मध्यपुरियाव थांनानै गोनां हाबा मावनानै फैनो थिनदों। थां, नों मावनानै फैथां। मध्यपुरियाव हाबा? सोर थिनदों? आं थांनो हानाय नङा। आं थाङा। बे एसे मोजां सोरगो रायजोखौ गारनानै आं थाङा। आं थांनो हानाय नङा। जायखियानो थिना मानो आं थाङा। नांगौबा सोरगो रायजोआवनो गिदिं गिदिं थाबाय थागोन आं। नारायण नारायण नारायण। होमब्ला नों थांमाला? आं थांनो हाथारनाय नङा। गिलु बालु बे खामानिखौ आं मावनो हाथारनाय नङा। नारायण नारायण नारायण। होमब्ला आं इन्द्र राजानो खोन्थाहैनोसै। खिन्थाहै इन्द्र राजानो। आं थाङा, आं थाङा। आंखौ जमलायपुरियाव थांनो थिनदों। आं बे जायगायाव थांबाय होनबाथाय सोरगोपुरियाव फैफिननो रोंनाय नङा। लावदुम, नों थांमारनाय नङाथ'? ओहो, आं दहायनो बुंखादों नङाना? नोंनियाव एसेबो साननाय गैला, एसेबो गोहो गैला। आं बेफोरखौ इनायनो बायो। मा जाम्बा बायदि बुंबाय थाखो नोंलाय? दे, बिदिब्ला नोंनि गोसोसै। उनाव उन दाहा खालामनाङाबानो जाबाय। नारायण नारायण नारायण। नारदआ बुध राजानि फिसाज्ला लावदुमनाव खौरां दैथायहैनाया मानो एसे गोबाव जाहैखो? दाहालागैथ' खौरांनि फिननायखौ लाबोफिननांसिगौमोन ना? नारायण नारायण नारायण। मोदाय राजानि जै जाथों। मा खौरां मोनबोखो नारद? महाराजा, नोंनि आरो सोरगोपुरिनि थिरांथा लानाय हाबाफारिखौ लावदुमा माथो हेवसो खालामदों। गनायहांबो जायाखै। बे माथो हाथारनाय नङासो बुंदों। दा मा खालामबावनो महाराजा? लावदुम, आं जादों सोरगोनि राजा इन्द्र। आंनि बोसोनखौ हेव खालामदों। बा, छि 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 छि। बिनि साजाखौ मोनगोन। बिनि साजाखौ आं दानो हैगोन। मा मैया मैया राव जाखो नारद? मा खालामबावनांगौ? जिंगासिन नाङा महारानी। बेफोर गासिबो गसाइनि गेलेनाय। नारायण नारायण नारायण। आंबो थांनोसै।
लावदुम लावदुम नों आं थिननाय बोसोनखौ फेलें खालामनो सानदों नङा होनब्ला मा नों मध्यपुरियाव थांनो गोसो दंना गैया बुं आंनो दानो फिननाय नांगौ लावदुम नों आंखौ दाबो सिनायाखै आं सोरगोपुरिनि राजा इन्द्र आंनि बोसोनखौ मानियैनि खिथेरा थां मध्यपुरियाव एम्बु जानानै आलाय सिलाय रायजो जाहै नोङो आंखौ निमाहा होदो महाराजा आंखौ निमाहा होदो निमाहा गैया थां मध्यपुरियाव एम्बु जानानै आलाय सिलाय रायजो जाहै थां थां लावदुम थां निमाहा गैया लावदुम एम्फौ एनला जानानै थाहै नों मध्यपुरियाव जिबौआ खालामगोन नोंनि देहाखौ आंगो आदार महाराजा जोंनि फिसाखौ मानो बिदि आलाय सिलाय खालामखो निमाहा होदो महाराजा आं बिमा जानानै बे खेबसेनि दायखौ निमाहा बिबाय निमाहा होदो जोंनि फिसाखौ निमाहा होदो महाराजा लावदुमखौ रैखा होदो महाराजा जोंनि फिसाखौ मानो बिदि साजा होखो आं बिमा जानानै बे खेबसेनि दायखौ निमाहा बियो निमाहा होदो महाराजा निमाहा होदो महाराजा जोंनि फिसाखौ रैखा खालामदो लावदुमखौ निमाहा होदो महाराजा नोंसोर जेबो मिथिया भुत राजा आरो दैबुखि आं जाबाय सोरगो रायजोनि राजा इन्द्र आंनि बोसोनखौ हेव खालामनायनि जाहोना मोनबाय बियो एम्बुनि साव स्वामी इन्द्र राजाया गावनि बोसोनखौ मानिनि थाखाय जोंनि फिसाखौ मध्यपुरियाव जोख्लाय हरबाय दानिया मा खालामबावनो स्वामी आंबो मा खालामनो हाबावनो रानि सोरगोनि राजा इन्द्रआ गावनि बोसोनखौ मानिनि थाखाय जोंनि फिसाला लावदुमखौ गिलु बालु साजा होबाय मध्यपुरियाव जोख्लाय हरबाय नों बेफोर दुखु दाजासै रानि बेनिबो माबा मोनसे राहा थागोन नों बेखौ बांद्राय सानब्रेनो नांला सुनाय मध्यपुरियाव माबोरै दं नायहरनि हनै नाहरनाय स्वामी फिसा लावदुमा एम्बु जानानै लावदुमा मोदै रथ' रथ' गाबनांबाय मा खालामबावनांगौ स्वामी महाराजा इन्द्रआ गावनि बोसोनखौ मानियैनि थाखायनो जोंनि फिसा लावदुमखौ गोदाव सोराव मध्यपुरियाव थिनहरबाय आंबो बासायनो हालिया महारानि जोंनि फिसा लावदुमखौ आंबो बासायनो हालिया नों बिदि होननानै आं फिसानि दुखुखौ नायबाय थानांसिगौ नामा थु माबा थु इन्द्र राजानाव थु नाथाय मा बुंहैनो राजाया बिखौ गावनि बोसोनखौ मानिनि थाखायनो जिबायदि रागा जोंदों आरो गावनि आखलनि थाखायनो एम्बु जानायनिबो साव होजादों दा थांनानै मा बुंहैनांगौ थु आं महाराजानाव फिसा लावदुमनि थाखाय आरज गाबहैनो थु थु नै फाग्लिफोर मा महाराजा इन्द्रआ लावदुमखौ मध्यपुरियाव जोख्लाय हरबायनो मा जोख्लाय हरबाय जोंना सोरगो राजा इन्द्रआ लावदुमखौ मध्यपुरियाव थिनहरनायाव थाङैनि थाखाय जोख्लाय हरबायनो आयु दाना मा खालामनांगौ बेलाय औहाय बियो दा सावबो होजानानै एम्बु जानानै थानांबायनो मा दहाय बिदिब्ला मध्यपुरियाव लावदुमा माबोरै दं नायदिनि थु दहाय थु सोरगो रायजो महाराजानि जै जाथों फै जिराय
माबाफोर बुंनांगौ खौरां दंमोन? महाराजा आंनि फिसाला लावदुमनि सायाव मानो एम्बुनि साव होनाय जाखो? बेखौ नोंसोर गोब्राब साननो नाङा। लावदुमा सोरगोफुरियाव मोनबो मावखाया। बियो मध्यपुरियाव थांनानै एम्बु जानानै सुबुंनि गोबां खामानि मावहैगोन। मध्यपुरियाव गोबां जिब जुनार, बिफां लाइफां, दाउमा दाउसा, एम्फौ एनला आरो मुनुसमाया दं। लावदुमा एम्बु जानानै बिसिनि गोबां हाबा मावहैगोन। जेब्ला बुहुमाव साननि बिदुंजों बिफां लाइफां गासिबो जिं जिं रानलांजोबगोन, अब्ला बुहुमाव थानाय गासिबो जिब जुनारा थानो गोब्राब मोनगोन। अब्ला एम्बुआ एफ अं गाबनानै अख्राङाव जोमै सोमजिहोगोन। जोमैजों जोमै सौग्रावलायनानै अखा हागोन। अखा मोननानै बुहुमा थाजिम जागोन आरो बयनिबो गोसोआव गोजोननाय फैगोन। गोजोनबाय महाराजा। बिब्दिब्ला जों थांदिनि। खुलुमबाय महाराजा। महाराजानि जै जाथों। आयौ बानायना हरलाय बहा आयौ नैबे मा जिनिस बै नावलाय बैयो बैलाय थुदो बैयाव आयौ मा एसे मोजां बिबार बियो आयौ मा एसे मोजां बिबारनि बागान बियो आंबो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबायहाय लोगोसे सनास्रि रुपास्रि मैथ्रिस्रि नोंसोर फैलाय मा नुदों पातास्रि बार बारनायजों बिफां लाइफांनि बिलाइफ्रा बेसे मोजां हायलालाय हुइलालाय देमबो मोजां जाना मोसादों। नोंगौहाय माबा मैदोफुरियाव फैनानै गोसोखौ थांनो बागानायसो मोनबाय आं। ओइ आरो बैथिं नाहरनाय दैमा दैसा स्राय स्राय बोहैनाय आरो बेनि सेर सेर समायना हाजो हाला बिसोरनि सावगारियानो बुहुमखौ आरोबाव जोबोद समायनासिन खालामदों। बुहुमाव मुनुसमायाफ्रा हाबा हुखा मावै दाङै जायो। बे बुहुमावनो जिब जुनार एम्फौ एनला दाउमा दाउसाफोरबो दं। जों बेखौल' नायनानै मा जानो नागिरहैनायजों लोगोसे दस्रा जायगाखौबो नायदिंहैनि। थुदोहाय थुदो बेखौल' नायनानै मा जानो थु हे नारायण नोंनो सोरगिदिं मुलुगनि बिफा सोरगो मैदो पाताल नोंनिनो सोरजिनाय। हे आफा नों आंनि दुखु खस्थ' साजालाखौ नायहर। नों बिफाखौनो गोसो गोरबोजों मोननो लुबैनानै हांख्रायदों आं। बोर हर आफानो जाहाथे
आं एम्बुनिफ्राय रैखा मोननो हायो। रैखा खालामदो रैखा खालामदो आंखौ अनसायदो आंखौ अनसायदो हे गसाइ आंखौ अनसायदो हे गसाइ आंखौ अनसायदो नों अनाबोला राहा गैला बे संसारा एम्बु महरै माबोरै थाबावगोना नों अनाबोला राहा गैला बे संसारा एम्बु महरै माबोरै थाबावगोना रैखा खालामदो आंखौ अनसायदो जायगाया हारसिङै माबोरै थाबावगोन आंहालाय सिला गिलुबालो बे जायगाया हारसिङै माबोरै थाबावगोन आंहालाय सिला आंनि अलसियानि थाखायनो जानांबाय आं एम्बु महर आंनि अलसियानि थाखायनो जानांबाय आं एम्बु महर रैखा खालामदो आंखौ अनसायदो मालाया लोगोजों मोदाय महरै सोरगोआव दं मालाया लोगोजों मोदाय महरै सोरगोआव दं नुजाफै गसाइ नों आंखौ रैखा खालामफै नुजाफै गसाइ नों आंखौ रैखा खालामफै
रैखा खालामदो रैखा खालामदो आंखौ अनसायदो आंखौ अनसायदो हे गसाइ आंखौ अनसायदो हे गसाइ आंखौ अनसायदो नों अनाबोला राहा गैला बे संसारा एम्बु महरै माबोरै थाबावना रैखा खालामदो रैखा खालामदो आंखौ अनसायदो आंखौ अनसायदो हे गसाइ आंखौ अनसायदो हे गसाइ आंखौ अनसायदो नोंनि दुखुनि देंखो बोनानै आंखौ गाबज्रिनायाव थानो हायैनि आं दिनै नुजाफैदों। हे आफा अनन गसाइ आंखौ रैखा खालामदो। नोंनि दुखुखौ आं मोनथिबाय। नोंनि दुखुजों मोदै रथ' रथ' गाबनानै हांख्रायहरनायखायनोथ' आं नुजाफैदों। हे आफा आं बे जायगायाव हारसिङै माबोरै थांनानै थाबावगोन? आं थांनानै थानो हाथारनाय नङा आफा इसोर। बुं लावदुम नों बेयाव थानो ना थांफिननो? हे आनान गसाइ नों जेखौ बुंगोन बेखौनो गनायगोन आं। नाथाय मोनसे खोथा, नोङो बे मध्यपुरियावनो एम्बुखौनो जानानै संसार जानांसिगोन। संसार? आं हारसिङै माबोरै संसार जालायखो आफा इसोर? आं नोंजों लोगोसे थाफानो थाखाय सासे सायख'खाबाय। सिख्रि सिख्लाफ्रा बे मध्यपुरियावनो फैनानै नोंखौ नागिरगासिनो दङ। बिसोरो नोंखौ लानानैनो दैयाव दुगैनायनि सिगां बादुवा गेलेगोन, जायनो साननाय फारियाव जोबथा बाहागोआव गोलैगोन। नोंनि जुलियाबो बेजोंनो जागोन। जुलि जाखांनायनि उनाव एम्बुनि फोलेरखौ नोंसोर सानैजों बांहोनांगोन। हे आफा इसोर नों दैयाव, बोरियाव आरो हाग्रा सिङावबो थानो हागोन। नोंनो आदार नागिरना जानो हानायनि मानिक मनि लोगोसे होफाबाय आं। नों थादो फिसा, नोंनि लोगोरिखौ नों दा बावैनो लोगो मोनसिगोन। जै जाथों फिसा। हाबाब मा एसे मोजां जायगा। आं बेफोरबायदि जायगाखौ नागारनानै सोरगो रायजोआव थांफिननोसो बानाय मोनबाय आं। आयु बेलाय मा बिराद जालायखो?
नायनाय फातालसे नों दांनाय लोगो लोगो माइया जिं रानजोबलांबाय मा नै फाग्लि बिदि मोखांनो नाङा हामानो दहाय जोंहा बै दैमा फारसे बेरायहैनि बेवहाय बावलायलायबाय आंहा मिथिंगानि नुथायफोरखौ नायनानै जोबोद रंजानोसो गोसो जाबायहाय बेहाय बादुंगा गेलेनो होननाया बेवहायनो गेलेदिनि बेहाय दे लोगोफोर दैबो खाथिखा बादुवा सालायनायाव जायनाव जोबथा गोग्लैगोन बेनो लावदुमजों थालांनांगौ जागोन आरो दैयाव बयनिबो खर' दांनो मोनब्लासो बिनि बादुवाया खारगोन बिदिब्ला बयबो राजि राजि Thank you.
हो नोंसोर नोंसोर बे मध्यपुरियाव माब्लानिफ्राय दंफैयो? आंखौ सिनायाखै? आं लावदुम। लावदुम, जों नोंखौनो नागिर फैदों। नोंनि जुलिया बे मध्यपुरियावनो रुपास्रिजों जासिगोन। रुपास्रिजों? औ। नाथाय आंदि इन्द्र राजानि सावाव बे मध्यपुरियावनो एम्बु जानानै थाबाय थानांसिगोन। नों जेखि जाया रुपास्रिया बादुवा गेलेनायाव नोंनि बाहागोआव गोग्लैबाय। रुपास्रि, नों मा बुङो? राजि दंना गैया? राजि दंना गैया? जों दिनै जोबोद खुसि। नोंसोर थादो बिदिब्ला जों सोरगो फारसे थांनोसै। थांसै थौ।
नारायण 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 नोंसोरलाय बहा थाङामोन? जों मध्यपुरियाव थांदोंमोन। मध्यपुरियाव थांनानै जों जोबोद गोमोथाव गोमोथाव नुथायफोर नुबोदों। बा जोबोरैनो समायना माथो मध्यपुरियाबोलाय। औ बिराद समायना। आरो बेल' नङा, एम्बु जानानै थानाय लावदुमखौबो जों लोगो हमबोदों। जोंनि बादुवा गेलेनायाव रुफास्रिनाव जानायलाय जों बेखौ लावदुमजों एंगारनानै गारबोबाय। औ औ। नारायण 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 रुफास्रि आरो लावदुम सानैजों मध्यपुरियाव दङ? औ दा बिसोर सानैजों मध्यपुरियावनो संसार जासिगोन। होनब्ला नोंसोर थादो, बे खौरांखौ आं महाराजा इन्द्रनो खोन्थाहैनोसै। नारायण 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 महाराजा इन्द्रनो खोन्थाहैनोसै। ला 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 नारायण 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 महाराजानि गै जाथों। मा खौरां लाबोदों नारद? महाराजा, आं सिख्रि सिख्लाफोरखौ लोगो मोनदों। बिसोर मध्यपुरियाव थांनाय जाथायखौ आंनो खोन्थादों। मा जाथाय बुंनायसाय नारद? मध्यपुरियाव थांनानै बिसोर जोबोद नायथाव गोमोथाव जायगा नुबोदों। लावदुमखौ लोगो हमबोदों आरो गावसोर सिख्रि सिख्लानि गेजेराव बादुवा सानायाव रुफास्रिखौ लावदुमजों लोगोसे मध्यपुरियाव संसार जानो गारबोदों। हाब बिब्दिसो जाबाय। बेयाव नारायणनिनो गेलेहोनाय भाव दङ। जायखिजाया लावदुम आरो रुफास्रिया एम्बुनि जोलैखौ बांहोनांगौ आरो अलसियानिफ्राय गोजानाव थानांगौ। बिदिब्ला आं थांदोनि महाराजा। दे थांदो। नारायण नारायण नारायण। आइया माथो दाबो हाल हेलाखैलै बिसोरो। हेत्तेर साबजलायलांबाय, फोजाहैनांसिगोनलै बिसोरखौ। हा बिदिलाय मा जाबावनांगौसै। ओइ समफ्ला, ओइ गन्थि, सिखारदो सिखारदो। एथ' हराव मा जाबावनांगौलै, गाबोन गायथारनांगौ। बोथोरफ्रा गैलाय लांला। ओइ समफ्ला सिखारब्ला। आइदि फाफिया। साना माब्लाबा माब्लाबानो ब्ला नुजाथारलायबायब्रा। थांनांसैलाय डिउटियाव। सानजौआ जाबाय। हा नङाथाय माथो, बे खिजानाय साना माब्लाबानो थिं थिं जाथारलायबाय।
नों ओरै खोजोबदो आं ओरै खोजोबनोसै थांखि लादिंलाय फंबाय मेलेमफ्रा माथो गैलायलांला नोंनियावबाथाय खालि जानायल' जानानैसो मानसि जायोलै फंबाय नङाबाथ' बे आलिखौ बोरै खोनोमोन जों थांबा थांग्रोदोलै आरो बै मोसौआ हंगारना लांग्रोखादो आंहा नै एसे दंबावोलै फैदोंमोन थांसै आं जागोन दे सानजौलाय लांबायलै ओंखाम उखैलायलांबाय ओइ होबाय थायोलै दा थाब थांबाबो रागासो जोंलायगोन बे माहाजोन खुरिया ओंख्रिफोरखौबा मोजांखौनो जाहोफेरा जोंनोसो ओंखारोलां मा जेव जेव बुस्थुलै बेलाय नाथां जेव जेवब्रा जाजाबायगोनसै नामा बेफोर बुस्थुआलाय माथो होसोलायो बेलाय ओइ सुबुं बे गासिबो जोंनिसो फिसालै नों गिनो नाङा बुहुमा जेब्ला रानस्राव जायो अब्ला जों एब अं आरज मेथाइ खननानै सोरगोनिफ्राय अखा लिंहरो जों नोंसोरसो अखा लिंहरग्रा आंनाबो मुङा सफा अखा हायोब्लासो बिफां लाइफां रानज्रिंलांनाया थाजिम जायो दैमा दैसाया फैलाव जायो नोंसोर जोंखौ आरो जोंनि फिसाफोरखौ जेबो दा खालामदे खालामालै खालामा ओइ संफ्ला मा फाग्लाबायदि सोरजों रायलायगासिनो मा एम्बु बहा ओरै बारो फाग्ला एम्बु रायलायलाबायखोलै खदरैनो थांसै फाग्ला एम्बुखौ नुनानै एम्बु बायदि बारबाय थानोसै नामा बिराद बरिया एम्बुआ मा गिबिया गिबिया हामथारलामोन एम्बुखौ आंनि गिनायखौ नों बोरै नुलायखोब्रा आंलाय एम्बुसो बारसिनो नंदों फाग्ला बेबायदि बारसिनबायो होनबा आंनिखौ नायबाव नै दे फाग्ला नागाबायना जाखोरा मानो मा थल'बायखोब्रा नोंलाय फाग्लासो जाबाय नामा नोंलाय थांसै खनसे बै रुवाथिखौ सोर एदावहैनो हायो दे बादिनि सानैजों आच्छा मानि आधा फन दावदैनि जायनो देरहागोन बेनोनो नैबे फैगौ आमथिसायाव जाहोनांगोन जागोन दे थां एदावहैथां
बे थांनो एदावहैबाय थां आं एदावहैग्रालै र' नायनां बेखौ दिनै थांगौ नै फनायसे फाग्ला गोनांजोर जोहोलावा आगैनि ओंख्रि संनाया संख्रि होआब्लाबो गोथाव जायो बानलु होआब्लाबो गोथाव जायो लै आगै थाव सेरनायानो बिदै मोनजालायो अरखाङाखैलै आगै नोंजोंनो नेरे नेने नोंजोंनो दिंथिखि थिखि मा खालामदों नोंखौ आं आयौ मा जाखोसै मा जाखो मा जायामोन खेरेन्दायखौनो गिनायाबोलै आयं हौरैथिउ एरगार हरबाय आं दैज्लां बोथोरबाथाय बिदिनो बहा ओमफ्राय खेरेन्दाय फैयोथाय हाना बेखौनो इसिबां गाबख्रावबायबाय जाम्बि गथ' आदाफन दाउदै फाग्लालै नोंलाय हौनै बैथिंसो बैयाव नांगोल बायदि नोंथांखौ फैनायनि बिथिं जागोनसो नामाब्रा नायग्रोनोसै ओइ संफ्ला औ बैथिंसो मोनगोन नामा बेयाव साखांनानैथ' ओरै बैयाव साहैनोसै जायोथ' ओइ गनसि बैथिं साहैदिनि थ' औलै बैथिं दाखालि मोनलाबायथारदोंनो मानसिफ्रा बिथिंनो मोननो हागौ औ बेयावनो साहैदिनि थ' नैलै बेयावनो सानसै गंसे थांनांगौलै बेयावनो हनैलै ना फिसा मेला दंथारो आयै आयै नाया मेला दंथारमोन ने आदा हनै जों साननि गिनायथि साफैग्रा संफ्लामोनहा ओइ संफ्ला बेयाव जोंसो साननि गिदिंलाय नोंस्रा दस्राथिं साय बे दै गोनां मानि नोंसिनि ना साग्रा होननानै दाखिनानै लाजोब हलै साबायसो थुथु जोंबोथ' बिमा बिफानि थिनानै दोनखानाय बायदिसो मोनदों नामा र'थिनो सादोलै बाहायनो मा थिनालै बेलाय ओरै फैलाय आंहा नुखोब्रा फैनायनो बेलायब्रा बेलाय बहा बोरै एम्बुसो नङाबा माथोब्रा
साला बेखौनो बुथारनानै एवजानोसैलां जानो हामानो एम्बुआ आंजों रायलायखांबाय एसे गोबावसै फाग्लासो जाबाय नामाब्रा बेलाय एम्बुआ खि रायलायनो रोंबाय बायो नामा बेखौनो नागारथारालां साला फेन्दाया गिदिर गिदिरथारलै ओइ जावलाब नों जागोन ना जायाब्रा आं जानाय नङालै आं जाफेराखै गोथावथारसिनब्रा गोथावथारलै गोथावथार जाबा हाथाय नांगागोनसो नोङो थु माम्बार सानानै एम्बुखौनो नागिरलांबाव दिनै माबाफोर जायोबा आंनि दाय गैयालै आं हले बुंखाबाय हा नोंहालाय मा दाय थानांगौब्रा आं दाख्लै सासे मानसिनिफ्राय खोनानोसो जानो होनदों जुदि गोथावथारब्ला बुथारनानै नोंनोबो उनाव जाहोबावगोनसो आं ना ओइ थांदो खनसे ओइ जोंनि नाया गोमाब्ला नोंसिनि दाय जोंनाबो गोमाबा नोंसिनि दाय जोंनाबो नोंसिनाबो गोमाब्ला खावग्रानि दाय माबा मेगं मावासो मोनबायलां मा मैगं मावा मोनलाबायखौरा लावदुमनि खोथाखौ एसेबो सानफिनाखै नामा सानदों बेखौनो आंबो सानबाय थादों दा बावैसोनो नारदखौ मध्यपुरियाव थिनहरनाय जासिगोन नारायण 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 महाराजानि जै जाथों नारद नों दा बावैनो मध्यपुरियाव थांनांगौ लावदुम आरो रुपास्रिया माबोरै सोलिनानै दङ बेखौ नायनानै फैनांगौ जागोन महाराजा बिदिब्ला आं थांनोसै साबायखर नारायण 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 नोंसोर दा लेंहरनायखौसो आं फैबायलै नङाब्लाथ' आं फैलामोन मा जामा बुंबाय थायोब्रा नोंलाय बिसासखौनो खालामाखैलै बिसोर आंजों एम्बुआ सानसेखालि रायलायखांखाबाय फाग्ला एम्बुआ रायलायनो रोंबाय बायोलै नंखायसो नंदोंलै बिसोरो आंनि फिसाखौ बुथारब्ला जारलासो दं होनबावदों जाम्बा गोथावथार दा जाब्ला सिखानोसो बागोन बियो सिखागोन आंनि मासे साला गिथारलै नोंसोर हौरै नागिरदोलै जों ओरै नागिर दे जागोन दे नै मासे मोनबाय नामा आयै साला गिदिरथारमोनलै
होद एम्फौआ बेसेबां जाखोब्रा होद बुरजा जाबायलै होद थोबाय आं दिनै थ' बेखौलाय मानोथोबाव गारहरदो थोबाय सालाखौ थोआखै माथोब्रा सिनियाव जानो थु दाबो फैया जाखोब्रा हा बेखौनो एसे होफैजानो लुबैदों थाबनो बेसेबां जुग्रुबाय थानांगौ जाखो ओइ संफ्ला मा जाखो नोंनि बे गोथाव बुंबाय थानायखौ जों खोनासंनांसिगौ नामा र' आं गोबाव जिरायबाय थानांगौ जों बेयाव आरो बाव गावबागाव सैनाय दं नालाय बिहरदोब्रा सैनायबो दंलै बेना दङनोलै बिहरलै ओइ आगे हाख्ले लाबोदोलै आं सिगाङाव जाखांबाय नै एम्बु बेदरा गोथावथारलै फैगौ नै फाग्ला जौआ एम्बु बेदरालाय आगे जहाय मा बोरै जाखोलै हाब माथो जौआबो खुंख्लाथारब्रा आगे हाख्ले जानोलै गावसो लोंनानै होफैबाय नामाब्रा बेलाय लोंखोन्दाखौसो होफैयो नामा र'ब्ले जानो जौआलाय खमब्लाबो एसे गोसा जागोन एसे ओइ नोंथां नों बायाबा नागिरखांबावदोलै जौखौ बबे जराव मोनोब्रा बे संफ्ला बिथांनाव सोंदो मोनायाव अबहाय मोनो लायबाय थायोलै मानसिया बोथोरना हरदोलै मोदोमफ्रुलायथारबाय माथो राननानै लादोलै रायजोफोर बोथोरा हरदोरा सासे बोदो आं बोथोरबाय आलसिया गोजाथारब्रा बुथारनोबो आलसिया जानायावबो गोथावथारलै रायजोफोर गोथाव बोनानैसो लानांगौ नामा आरो बे जौआलाय ओरै हरदोब्रा गाबागाव उदैसोलै राननानै लालायदो रायजोफोर गाबागाव लोंनायखौनो नोंहा बाव लोंदोलै दे जोंहा एसे माबा खालामसै सिएस खालामसै नोंहालाय माबिलै नोंखौ बोरैबा मोनबाय आं मानो संग्रायलाबायखि मानोब्रा संग्रायलै जोंना जों माने गोदान सिलाथ' ओंखायनो क्लियारबो थालाय दे बारासो जाबाय नामा एम्बु बेदरजों जामुजोंना थुब्लावाबो जौ लोंदों नामा आफा लोङाखैलै बाजै लोङाखैलै आङो हामाहाय आफा जौ जिरादखौ लोंनो हामा गाज्रि जिरादखौ लोङोब्ला गाज्रियासो बाहा लायो आयं जों उन्दै मानसिफोरनि बिदिखौ लोंहोथारालै एम्बु बेदर खाले गैला मादै जौआव एसे दंबावो दाद गैलाबो होनो दंबावोबो होनो माबा लाबो फाग्लालै मानसिया मा फाग्ला खालामोब्रा माबा बेलेगखौनो सोलाजोब्बायलै नों बे फाग्ला मा थाखाराबा जावलाबा आंसो गारबो जाबायलै साला जावलाखौ लोगो मोनाखैबा जावलाखौ दिनै लोगो मोनाखैलै
आरो नों सोर जाखो आंखौ माया होनो नोंहा सोरखौबा मोजां मोनखानाय दङ नामा जारौ जोंनाव थांनोबा फै आं नोंखौ बिराद मोजां मोनो फैदो थु थांगोन आं बेसे गोजान दंबावो आगै आयौ ओइ समफ्ला ओइ नों मा जाखो ओइ समफ्लालै ओइ समफ्ला नों मा जाखो ओइ समफ्ला ओइ समफ्ला नों मा जाखो नों मा जायामोन मोदायलै मोदाय बहा आं एम्बुखौ जालालै आं एम्बुखौ जाला आच्छा मा जादों मा जाखोसो होनदों एम्बुआ आंखौ गोदोनायाव अरथारथारबायमोन गोदोनायाव माथो जेबो गैयालाय आयौ सिमांलै सिमां सिमाङालाय नंखायसो उन्दुदो Jangan sampai baik, ini berjalan flying by. Oh, la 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 la. Jangan sampai baik, ini berjalan flying by. Oh, kalau begitu, oh kalau begitu. Jangan sampai baik, ini berjalan flying by. Sang kau tinggal lagi bila kezendak henti. Oh la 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 la. Ikanlah sang kau tinggal lagi bila kezendak henti. Oh kalah herde, laberde. Oh kalah herde, herde. Oh kalah herde, laberde. Oh kalah herde. Jangan sampai baik, ini berjalan flying by. Mau kan beranai dan beranai tajam kalanda. Mau kan beranai dan beranai tajam kalanda. Oh kalah berde,
हाहोदों अखा लाबोदों अखा हाहोदों बैसाग दाना सफैबाय जुलिनि बोथोरालाय फैलायबाय हो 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 ला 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 बैसाग दाना सफैबाय जुलिनि बोथोरालाय फैलायबाय अखा लाबोदों अखा हाहोदों अखा लाबोदों अखा हाहोदों अखा लाबोदों अखा हाहोदों अखा लाबोदों अखा हाहोदों ओइ दुलदां भाई बहा थांब्रा हाथायाव थांनोमोनलां एम्बु फाननो हाब बे दुलदाङा सामफ्रामबो एम्बु बुथार बुथार फानहैयोब्रा हा बहा मोनबाय थायो नोंलाय एम्बुखौ उफाय गैयालै बेखौ फानाबानो आंहा खियानो गैया आं एम्बु बुथारि फानाब्ला अहाथो मोनजानो नोंसोर मालाय सेरसेयाव बेसेबां खालामदोंब्रा माबालै आदा सेरसेयाव 1 केजि हाब मा फाग्ला आया फाग्ला माबासो बुंफायलांबायलां आदा सेरसेयाव 60ल' आदा हाथायाव लांनांलालै फंबाय दुलदां हावाय लाखिजोबनोसां दे आदा सेरथामसो जागोनलै आदा सेरथाम दामखौ हरब्लानो जाबाय जागोन दे बोरो बेसेबां नायनायनि र' दंना हाब माथो गोथांजोबसोलै फंबाय दुलदां औलै सननांगौबाथाय बारजोबगोनसोलै नैबेलाय जाबायानो न'लै फंबाय दुलदां थोबायलै थोथारबाय साला लामायाव गंसे जोम लोंलांसै नारायण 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 हो नारद सोरगो राजा इन्द्रआ नोंसोरनि खौरां लानो थाखाय आंखौ दैथायहरदों दा माबोरै सोलिना नोंसोर इन्द्र राजानि साव होनायाव आं एम्बुनि महर लानांबाय नाथाय नारायणनि अननायाव रुपास्रिजों आंजों जुलिबो लाखुमाबाय दा जोंनि फिसाफ्रा बुहुमाव गोबां सारलाबाय नाथाय दुखुनि बाथ्रा मुनुस मैयाफोरा जोंनि फिसाफोरखौ बुथार जागासिनो दं नारायण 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 मुनुस मैयाफ्रा नोंसोरनि फिसाफोरखौ बुथारना जागासिनो दं सि जाय एम्बुआ दिनै बुहुमनि गाहाम हाबा मावदों अखा लिंहरनानै बुहुमनि गासिखौबो फोथांनानै दोनदों दिनै बे एम्बुआ सुबुंनि दायनिगिरि जादों एबाराव बिसोरनि खिथे रोखा नोंसोरो अखा हानायखौ दा लिंहर बेखौनो खालामनांसिगोन नोंसोरनि हाबाखौ नोंसोर मावदो होमब्ला आं थांनोसै नारायण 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 फैदो रुपास्रि जोंबो दस्रा फारसे फिसाफोरखौ खबर लाहैदिनि थुदो बिदिब्लालाय नायहर रुपास्रि सुबुंफ्रा जोंनि फिसाफोरखौ बुथार लांगासिनो दं बिदिब्ला जों मा खालामनांगौ बिसिनि फिन खिथेर लानांगौ जों दिनै सुबुंनि मा खहा खालामदों
माइ बारियाव थायोब्लाबो माइ बुथारग्रा एम्फौफोरखौसो जायो जों। एन्जरा माइ हायो, सुबुङा जोंखौसो दुसियो। जों सुबुंनि मा इनाय मावदों? फै रुपास्रि, आफा नारायणनाव बोर बिनो। हे नारायण, जोंनि गोरबो बायफ्लेनानै आरज गाबनायखौ नाजाव। जोंनि फिसाफोरखौ सुबुं माहारिया इनाय अनागारै बुथार जागासिनो दङ। जों एम्बु जानानै नों बिफानि खाथियाव आरज, बे बोसोराव अखा थोबसेबो हाहोनो मोननाय नङा। ओम नारायण, ओम नारायण, ओम नारायण। फिसाफोर, नोंसिनि दुखुखौ आं बुजिबाय। नोंसिनि साननाया जाफुंगोन। आं नोंसोरनो बोर होबाय। ओइ बानायथोंसै सुबुं माहारिया। माब्लाबा जायगा जायगा फिसाफोरखौ लिंहरजोबनानै मेल खालामदिनि। एम्बुहाबोदि गोहो गोनां बिगोमा दं, बेखौ फोरमायदिनि। जागोन दे। सोरगो रायजो महाराजा इन्द्रनि जै जाथों। मा खौरां नारद? मध्यपुराव थांनानै आं लावदुम आरो रुपास्रिखौ लोगो हमना फैबाय आं महाराजा। बिसोर दा मा मावदों? बिसोरो रुपास्रि आरो लावदुमजों एम्बु जाना गोबां फिसा खांगासिनो दङ। नाथाय मनुस मायाफ्रा बिसोरनि फिसाफोरखौ बुथारै जागासिनो दङ महाराजा। बिब्दिसो? नंगौ महाराजा। लावदुमा नाथाय दिनै फिसाफोरनि दिखाराव दान्दिसेबो जिरायनानै थायाखै। होमब्लाथ' लावदुमा गोबां खामानि मावबाय। नंगौ महाराजा। बे नारायणखौ गाबज्रिनानै गावनि फिसाफोरखौ बुथारजानायनि दिखाराव बे बोसोराव थरथिंसेबो अखा हाहो होननानै बुंदों। आरो नारायणाबो बिनि आरजखौ जाफुंगोन होननानै बुंदों। आंबो लावदुमनि बेबादि हाबायाव हेफाजाब होफागोन। बिदिब्ला आं थांदोनि महाराजा। साबगौ। नारायण, नारायण, नारायण। आयु, दैयानो गैया माथो, हायानो गोरानथार। बेबायदि हायाव खि गाबोन गायजाबायोलै। हट खर'नि भिटामिना। है फाग्ला थांफोर सोरबा खर'नि भिटामिन जाबाय बायो नामाब्रा? हा नङाथाय माथोब्रा, मोनजायाब्ला माथो खुदै अल गलायथारोब्रा। खर'फ्रानो थिग गैया मोनलायथारो। दे नादो। उफ। न' नोंसोर एम्बु बुथारनानै जाग्रालै। आं हले जानायाव गैला। सिमाङाव नुनानै आं संखिनानै थाखाबाय। हनैलै नोंनाव मासे गिदिरथार सालाखौ। आइदै फाग्लाया। ओइ साला बैलै ना मुखिया। नै फाग्लाफोर साहाया। हाब माथो साहाखौ माहाजोनासो होफैयोमोनब्रा। दिनै नोंनि माब्रै फाला जाबाय? गाबोन आं फिसानि माबा माबि जाग्रा मुवा लायगोन। जों जानो? जानायखौबा खुगा गुवारा। न' साहाया। लोंदोलै बा। साहाया मस्तारब्रा। बेखौ नों फुदुंदों हो? आं फुदुङाबा सोर फुदुंनांगौ? सेंग्रा सिख्ला रायलायनायानो रागा थारब्रा। नोंजोंनो गुरै रायलायनां? माहाजोननि फिसालाजोंबा।
आदा जाफैदो आदा साहा लोंनो जेखि साना मानो नोंनि साननाया फेलें जासिगोन मालाय बै गुरु बासा दावराय गाबनायनिसो लायनोसैनो नों जेखि साना मानो गिदिं गिदा आंनि खखायावनो थाब हाबनांसिगोन नोङो नै मोनगोना नोङो साबाय था नों खखाखौ मारै जाखोलै संफ्ला मुथिया थिग जायाखिसै नामा माथो नै नोङो रानखावजोब्बाय गायनांगौआ ना अखा ना मा सेनाखौनो उल्था साना खालामसै र' धर्मासखिनिखौ र' साला सेनाखौनो बोरियावनो उल्था साना खालामबाय नै फान्थाया एबार अखा हायाबा गवा बे आंना अखा हाथैसै दानिया मा जाबावनांगौब्रा बेला माइ गायखानायानो रानखाजोब्बाय माइब्रा खामानि नांगोलखौ उल्था गायलाबायखोरा गैयालाय आदा अखा हायैनि दिखाराव नांगोलखौनो उल्था गायनानै दोनबाय आं थाबायबाय खोमा साननानै आंबो बिदिनो खालामबोबायलै फंबाय मा जाखो देग्लाय जोमै जाबाबो अखा हाया आंबो रागा जोंना सेनाखौनो बोरियाव उल्था साना फैबाय आङो दारमासखिनि बे एम्बु बुथारलाबायनाय एम्बु जालाबायनायफ्रासो बोरैबा जाबाय नामा नै नङा होननाया दाख्लैसो बबेबा खोनादोंमोन आङो इस दैमुगुरिथिं एम्बुखौ अखा हाहोनो थाखाय फुजा होदोंनो माखौ जाबावनांगौलै फंबाय देग्लाय अखा हायाबा माथो खालामबावनो मालाय जाथारनायखौलाय थादोलै आदा थांदिनि दे फंबाय थांदो दे जोंनाव मा मोनजाबावनांगौ आबैमोन सिनिबो गैया नै जादो गया आबैमोन जाबाय जों थांनोसै हरसेयाव एसे हाबलांबावनो नंदों थाथ'दो फैदो आबै थांदिनि बैसिनाव हाबलांबावनोसै फैदो आबै फैदो थांसै आबै थादो
आयै आं ओंखाम उखैबाय ओंखाम जानोसै र' दानो जाथ'वा नोमफाया एम्बु बुथारहैदों दा एम्बु बेदरजों अन्थाइ बाजाबजों गोथाव संनानै जादों दे होनबालाय हनै नायहर रुपास्रि बै मानसियानो जोंनि फिसाफोरखौ बुथार जासे जानानै गुबुननोबो फानहरो आं दिनै बेखौ नागारनायाव गैया फै बे फैगोनथिं गोबां एम्बु जानानै थानो फै Vaya, udah Abi. Gua melakar. Gua melakar. No apa? Bro, salah umap. Apa betul semua bro? Masalah itu. Masalah. Cuma semua lawan. Mau. Masalah itu bro. मा जाखो? ओइ आफा सिखार नोमफाया माबा जाबाय नै मा जाखो ओइ फिफा मा जाखो ओइ आबा मा जाखो ओइ फिफा मा जाखो आबालै मा जाखो माबालै ओइ फिफा मा जाखो सिखारदो मा जाना फैखो नोंलाय थां आगै बे दांखा अजाखौ थाबैनो लाना फैथां रबाजै लायग्रोसै आं बिदिबा मा जाखो नोंलाय बै आदै दांखौखौ लाबोबाय आङो हा माथो जादोंनो फालाय र' बा आं एसे आथिं आखाइ सुस्राग्रोनि नोंबो सुस्राफैदो बा लामाया हाब्रुथार दुखु दाजासै बावरिफोर र' मोजां जागोन बे आंनो लथायाव दै थुलुसि बिबार जरासे लाबोग्रोदो मा जादों नोंस्रालाय मा जादों मा दावराव फालाय मा जादों मानो गाबो बुंजादों सान दा माथो अजायाबो दंबाय थायोलाय दे अजायाबो दंफैखायो जेला मोजाङै नायनानै थांथोंसै आंहाबो थाबाय थानो सोलाबा न'आव रावबो गैया आं गाबोन फुङाव फैफिनगोन दे आगै मोजाङै नायलांदोलै आदा दांखौ जोंहाबो हालेवनांगौ मानांगौ खामानि दङ जों गाबोन
सम मोनबा दसे नायफैलायनोसै फुङाव फैब्लायसै औ फैनो थादो आदा दांखौ मोजाङै एसे बेब'स्थाफोर खालामनानै गालांदो न' सिङाव थांनानै उन्दुहैदो आफा बाराद्राय सिन्था खालामनो नाङा दे बाथ्रायाथ' बोरैबासो नोंसोर आंखौ मा खालामनो सानदों आं एम्बुनि मोदाय नै आफा दिनै आं जानागुरु जानानै नों बिफानाव सोंनाय जानोसै नों आफाया सोर मोदाय आरो मा दाय खालामफ्लांनानै बिदि खैफोदाव खोख्लैखो अन्नानै नों बिफाया फोरमायलांदो आं सोरगोनिफ्राय थिनहरजानाय मोदाय बे बुहुमाव जेसेबां एम्बु दं बे गासिबो आंनिनो फिसा आंनि फिसाफोरा नोंसिनि जेबो दाय गोनां हाबा मावाखै आंनि फिसाफ्रा नोंसोर मुनुसनि थाखाय गोबां मोजां हाबा मावनानैसो होदों दैज्लां बोथोराव नोंसिनि आबादा गाहाम जानायनि थाखाय अखा लिंहरो माइ बारि एबा मैगं बारियाव थानानै एम्फौ जायो नाथाय नोंसोर दिनै आंनि फिसाफोरखौ खास्रि बिस्रि बुथार बुथार संनानै जागासिनो दं खबरदार आंनो गाबोन अखा नायब्लानो गिदिर फुजा होआब्ला आरो जों दिनैनिफ्राय एम्बु बुथारला होननानै समाय लाब्लासो बे मानसिनि जिउखौ मोनफिनगोन दहाय आफा जों दिनैनिफ्राय एम्बु बुथारथारलिया नै आफा नोंनि खाथियाव हान्थु खरायनानै समाय लाबाय जों गाबोन अखा नायब्लानो नों बिफानि मुङाव खेमा दान बिनाय गिदिर फुजा होसिगोन मानसिखौ नोंसोरो दै सान्थि सारनानै गोथार जि बना थुखैहैदो आरो खोनासं गाबोन फुजा होखांनायनि उनाव मानै एम्बु जो आरो जोला हमनानै हाबा होनांगोन अब्लानो अखाया हाफिनगोन जागोन आफा जागोन नों बुंनाय बायदिनो जाथारगोन ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति थौ मानसिखौ न' सिङाव लादो थौ जोबोद गोमोथाव आरो बाख्नायथाव जाबाय जाय गथ' लावदुमा सोरगोफुरियाव मोनबो मावामोन बे गथ'आ मध्यपुरियाव थांनानै गोबां हाबा मावग्रा जाहैबाय आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों महाराजा जाय गथ'आ बुंबाबो जेबो देहायाव नाङामोन दिनै नोंथाङा बे गथ'खौ गुरस्लाय होबाय लावदुमा बिदि मावदों साबगौ आं दिनैनिफ्राय आंनि होनाय सावखौ बोखारफिननानै लाबाय नारद नों दानो लावदुमनो खौरांखौ हैनांगौ
गाबोन फुजा जोबनानै एम्बुनि हाबा होखांनानै अखा हाहोनांगौ आरो लावदुम आरो रुफास्रिया सोरगोफुरियाव सफैफिननांगौ। जागोन महाराजा, बिदिब्ला आं थांनोसै। नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। महाराजा इन्द्रआ नोंनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय नोंखौ होनाय सावखौ बोखांनानै लाफिनबाय। एम्बुनि जुलि होनायनि उनाव नोंसोरखौ सोरगोफुरिसिम लेंहरबाय। बेनोसै आंनि नोंसिनिसिम रादाब। नारायण नारायण नारायण। गोसोखौ गोजोननाय मोनबाय नारद। नै बावरिफोर गावरिमा रुगिया लायदो थां। फैदो आदै बारिया सानैजों लायदिनि। मानिनानै दोननाय फुजायाथ' दिनै होनाय जाबाय आरो मानसियाबोथ' गाहामाव फैबाय। दे आयं, दिनैनिफ्राय बेबायदि दामावथारसै। मोजां मोजां रायजो जालायबानो जाबाय। दुलदां, नों मा जायामोन? आं जेबो मिथिथारालै, खालि उदै एसे एसे सानायखौल' गोसोआव दं आं। नोंखौ एम्बुनि मोदाय हरदों। एम्बुहाबो बिगोमा दङ। बियो सोरगोनि इन्द्र राजाजों फाथायहरजानाय सासे मोदायसो। एम्बुखौ जों जानो नाङा। एम्बुआ सुबुंनि गाहाम हाबा मावो। दिनैनिफ्राय रायजोफ्रा रावबो एम्बुखौ दाबुथारसै दे। आं हले बुथारथारलालै। दहाय आफा इसोर जेबो दा खालामथारथोंसै।
हाहोदो अखा लाबोदो अखा हाहोदो अखा लाबोदो अखा हाहोदो अखा लाबोदो अखा